बे समाव मोनसे गोग्गाथाव खौरां गंसे फरायसालिनिफ्राय खेबसेयैनो सा 24 फरायसाफोरा जेडब्लिउ मेन्स आनजादाव उथ्रिसारदों। बाक्सा बरमानि बरमा पायनियार एकाडेमिनिफ्राय खेबसेनो 24 सा फरायसाफोरा जेडब्लिउ मेन्स आनजादाव उथ्रिसारदों। पायनियार एकाडेमि बरमानिफ्राय जेडब्लिउ मेन्स आनजादाव उथ्रिनो हानाय 24 सा फरायसाफोरनि गेजेराव 23 सा बर' फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। बिथांमोननि फिथाइखौ नायोब्ला बांसिनानो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादों। थारैनो बे समखौ पायनियार एकाडेमि बरमानि फरायसाफोरनि थाखाय गोग्गानायनि बुब्लि होनना जों बुंनांगोन। जेडब्लिउ मेन्स आनजादाव फरायसाफोरनि मोजां फिथाइखौ लाना पायनियार एकाडेमि बरमा सामलाय आफादनि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' आरो गोरायुं बिरसा बसुमतारिया लाख'हायै गोजोननाय फोरमायदों। बरमा पायनियार एकाडेमिनिफ्राय जेडब्लिउ मेन्स आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसा आरो बिथांमोननि मोननाय जौखोन्दोआ जोबोद समायना आरो गिबियावनो रनसाय नार्जारी, कमल बर', दानसोरां नार्जारी, नेपसुन बर', राहुल आहमेद, मृत्युंजय बसुमतारी, जोंसार बर', ननिता बर', गेवलां बसुमतारी, पृथ्वीराज दैमारी, अनसुमन स्वर्गियारी, बिनोद हाग्रारिया, परमज्योति ब्रह्म, हिरकज्योति बर', प्रिया बसुमतारी, पारुल ब्रह्म, पल्लव स्वर्गियारी, पूजा बर', अमित रामसियारी, धनन्जय बर', जेनिफार बसुमतारी, अनजिमा बसुमतारी, धनन्त नार्जारी, मायु बसुमतारी बिथांमोना उथ्रिसारनो हादों। थारैनो बे समाव बर' हारिनिबो मोनसे जौगाखांनाय आरो बर' हारिखौ मोनसे एसेब्लाबो गोग्गानाय लाबोनो हादों होननानै जों मिथिनो हायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে, চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।